खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरैयै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BPF राजखान्थि दोलोनि मोनसे राजखान्थियारि फोसावथिं हाबाफारि, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया BPFनि मोनसे हान्जाया गुबैयै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव राजखान्थियारि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे राजखान्थियारि फोसावदिंनाय हाबाफारियाव गुबैयै BTCनि कन्ट्रेक्टर आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथांजों लोगोसे आथिखाल BPFनि इयुथनि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानानै राजखान्थियारि फोसावदिंनायनि सायाव आथिखाल BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथांनि जानानै गोबांथार रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारिजों लोगोसे BPFनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि गेजेराव थारैनो UPPL सरकारा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन गावसिनि खोथा होनाय बायदि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे बेनि अनगायैबो थारैनो UPPL सरकारा आथिखालाव BTCनि गासैबो रायजो राजाफोरखौ थगायबाय आरो BTCनि मोनफ्रोमबो गोहोफोरखौ बिथांमोनहा दायो लासै लासैनो फाननानै जाजोब्बाय होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। क'क्राझार लकसभा बियाबनि NDA एलायन्सनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव दायो बिसायख'थि फोसावदिंखौ नोजोर बोनानै NDA एलायन्स जेरै BJP, UPPL आरो AGP मोनथाम राजखान्थियारि दोलोफोरनि गोरोबथानि गेजेरजों दायो गुबुन गुबुन जायगायावनो बिसायख'थियारि फोसावदिंनायखौ नोजोर बोनानै बाइक रेलि हाबाफारि लानायखौ नुबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सानसेयावनो मोननै बाइक रेलि लानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय क'क्राझार बिधान सभा परिषदनि सिङाव मोनसे बाइक रेलि, गुबुन फारसेथिं 19 नं सिडली चिरां बिधान सभा बियाबनि सिङावबो मोनसे बाइक रेलि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे मोननै हाबाफारियाव गुबैयै क'क्राझाराव जानाय बाइक रेलियाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होनाय जायो। गुबुन फारसेथिं मैयानि चिरां सिडलीयाव जानाय बाइक रेलिखौ गुबैयै आथिखाल MP रोनगोरा नार्जारिया फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होनाय जायो होननानैबो बुंथिनानै होदों। जेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानै रोनगोरा नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो NDA एलायन्स जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो देरहाखानाय, नाथाय बिथांखौ गोरलैयैनो देरहाखानायब्लाबो गुबुन फारसेजों गोबांथार भटनि फारागथियाव देरहानांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि बाइक रेलिखौ खालामदों होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। जेरै बेयाव गासै सिडली चिराङाव बियाबावनो गासै 1.3 लाख भट मोननो हागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। ढेकियाजुलिनि सिङाव थानाय 1 नं सान्थिपुर गुदि फरायसालियाव माखासे सिखावफोरा थांनाय हराव खावनानै फरायसालिनि गोनांथार मुवा बेसादफोरखौ लांनायनि अनगायैबो माखासे लेखा बिलाइफोरखौ उल्थां फाल्थां आरो गाज्रि खालामनानै गालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव सिखावफोराबो मन्दिर मस्जिदनि अनगायैबो फरायसालियावबो सिखाव खावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे जाथाया जाबावदों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला ढेकियाजुलि जिल्लानि सिङाव थानाय गंसे सान्थिपुर फरायसालियाव सिखाव हाबदों। जेराव सिखावा हाबनानै फरायसालिनि गोनांथार मुवा बेसादफोर जेरै फरायसालिनि सोरखारा होनाय टेब्लेट, दैनि मटर आरो गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लांनायजों लोगोसे फरायसालिनि लेखा बिलाइफोरखौ आरो गोनांथार मुवा बेसादफोरखौ लेथेर फेथेर खालामनानै गालांजोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कुमुद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो साखाथियावनो थानाय पुलिस थानायावबो मोनसे FIR होनाय जाबाय आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो सिखावखौ हमनानै गोख्रों थाबैनो साजा होनांगौ होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव ढेकियाजुलि ओनसोलनि ढेकियाजुलि दख'रा
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मोनसे हानजाया थांनानै नायदिंहैनानै सिखावखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। उदालगुरि जिल्ला कमिटि BPFनि बानजायनायाव BPFआ दिनैहाय दुर्गादास बर'नि नमिनेसन होनायखौ लानानै गोबांथार रायजो राजाफोरखौ लानानै रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिया सिगाङाव आरो साननैसोल' सम दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा राफोद खालामनानै गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ मेल मिटिं लाबाय थानाय बायदिनो दिनैबो फिन नमिनेसन गथायनाय हाबाफारियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन, जेराव दुर्गादास बर'नि नमिनेसन गथायनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो BPF उदालगुरि जिल्लाया मोनसे गेदेरथार रेलि हाबाफारिनि गेजेरजों नमिनेसनखौ गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लानानै रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिया सिगाङाव आरो साननैसोल' सम दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै जयनिं हाबाफारिफोरखौबो सम सम लाबोबाय थादों आरो बेखौ खाबु लानानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादाव थानाय सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहाबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ थि खालामनानै लानानै सायख'नानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव बास्लायलांबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दायो आरोबाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोनि एबा गरामारि प्राइमारि इउथ BPFनि लेङाइ आफादगिरि असिनि बर' बिथांखौ UPPL राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बे ओनसोलनिनो बारग' चेयारमेन बाबुराम बसुमतारी आरो गोबांथार लाइमोनफोर आरो आइजोफ्राबो MP बिसायख'थिनि सिगांनो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो दायो UPPL राजखान्थि दोलोनि थाखाय बेफोरो मोनसे मुलाम्फा जागासिनो दं होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांफ्रानो बुंथिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। हिराचरनिया बायदि अबर' खालामनानै थांनाय 10 बोसोराव देरहाबाय थानाया दायो जेबो गैलिया। हिराचरनियाबो अबर'फोरनि नामाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मोनथाय होगोन होननानै बिथाङा बुंबोदोंमोन, नाथाय दासिमबो बेबायदि मोनथायफोरखौ रावबो अबर' सुबुंफोरनो होनो हायाखै, जायखौ नोजोर बोनानै दायो UPPL राजखान्थि दोलोआवनो लोब लोब सुबुंफोरा फैगासिनो दङ। बेनि अनगायैबो BPF जायहा हिराचरनियानि बयनिख्रुइबो साबसिन लोगो, बिथांमोनहाबो सरकारि न'नि अनगायैबो रायजो राजाफोरनो जेबो मोनथाय मोनहोनो हायाखैमोन। दायो UPPL सरकारा बेफोर मोनथायफोरखौ होगासिनो दङ। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा दिनै गरेस्वराव UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानाय गोबांथार रायजो राजाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला UPPL दोलोआव गरेस्वर ओनसोलाव फ्राय 200निबो बांसिन सुबुंफोरानो जयनिं जादों होननानै मिथिनो मोननाय जादों, जेराव गोबांथार बोराय बैसोनि सुबुंफोराबो जयनिं जादों। बेनि अनगायैबो लाइमोनफोराबो बे जयनिं हाबाफारियाव हाबफैदों होननानैबो मिथिनो मोनबावनायखौ नुनो मोनदों।